बोरमा बेदर संदों। आं ओंखामाबो नै नेनांगौबा गुसु बोरमा जाबायहाय। बेदर सोर सोर फैयो लाइभआव? बोरमा बेदर संदों जोंहा। नोंथांमोनहा सोर सोर बोरमा जानो मोजां मोनो कमेन्टआव लिर लोगोफोर। एसे खोबना होथ'दों दा नायनो हागोन लोगोफोर। नायखानाङा। मानो नाया नायगोन ना। लुगैगोन। संगासिनो नै अराव संदों अर सायनाय बायदिनो बाहेराव। अरनि संनायनि जुथियानो बेलेग नामा? अरनि संनायनि स्वादा बेलेग जायो नङा होमबा बेखायनो। गोथाव संदो संनायालाय गोथाव बायदि नांदो। सोर सोर बोरमा बेदर जानो मोजां मोनो कमेन्टआव लिरलाय लोगोफोर। सोर सोर बोरमा बेदर जानो मोजां मोनो आं कमेन्टआव लिर। मटन कर्मा बिदि सबरी यासे शुक्रे शुक्रे चिचे बनाता जानुवारियाव जादिया गरारा ओंखायनो दासो जाबाय जोंहा। कुन्ते या पीछे कुत्ते कुन्ते या पीछे कुकुर है कुकुर में 150 ग्राम हेल' हेल' लोगोफोर अर सायबाय थादों। रावबो माथो कमेन्टखौनो खालाया लोगोफोर। कमेन्ट खालामदो सोर सोर नायदों अबेनिफ्राय नायदों। कमेन्ट खालाम लोगोफोर। कमेन्ट जाबाय कमेन्ट मा जोंनि सामब्राम जानाय janji cek kan bisa नै दे नै लोगोफोर बोरमा बेदरखौ नायनोबा नै बोरमा बेदर संगासिनो नै दैया रानाखै दै होदों संखादों दै खोमनै होबाय दैखौ एसे बुरजा होनानै खननै होबा मोजां जायो माने
जानोबो मोजां जायो जायफोरा बोरमा बेदर जानो मोजां मोनो कमेन्ट लिर लोगोफोर संख्रि नायदों होनो संख्रियाना बाबानिया दिनै हरखाब बिबुंथियाव अनला खारै गोलैदो र' ओमफ्राय बुंनोनो रोङा अनलाखौनो जायामोन नांगौ आरो जाया अनला संनो जाया जाया सोर सोंदों मास्टारा ओमफ्राय सङा ना मा होनखोबा सङो होनदों अनलाखौ मानिफ्राय बानायो बेखौनो बुंनो रोङा होमबालाय दासो दै गुसु गिलाससे लोंनांगौ हा दै गिलास गुसु अनलाखौ नैया माइरंनिफ्राय बानायो माबा सिथुर जादों आंना माइरंखौ सुनानै बा सोमनानै देनानै अनला सङो लाइफोरजोंबो सङो मुलाफोरजोंबो सङो ना बेदरजोंबो सङो बेफोरखौ बुंनो रोंगौ अनला मैगङा जाबाय बर'नि मैगं होनना बुंनांगौ जोबोद नै गोथाव लोगोफोर जोंहा बोरमा बेदर संदों सोर सोर बोरमा बेदर जानो मोजां मोनो अनला मैगं बिथांमोना जाबानो फैनांगौ अनलायो आं गासैखौबो जाहोगोन आं इउटुबनि पेमेन्ट मोनबाना इउटुबनि पेमेन्टआ फैगोन गासैखौबो लिंहर अनलाइजाट इउटुबनि फैसा मोनगोन रिस्ट्रिक्टेड मुड नोंना डिसप्ले जानानै मबाइलाव मोनसे हो आं मबाइलखौ मोजां मोनलालै भिडिअबो बारा बानायनो हाया ने नैबे पुराना मबाइल माने बिदि जायो नामा रिल्स बानायबाबो मोनसेबा मोननैल' बानायनो हायो दाथ' बानायनो हाया ओइ फार्स्ट खुलिनायाव बानायनायदोंमोन आङो मोनसे मोननै बानायनानै जालाबो खान्थाल संनो बाबायलै हा
बोरमा संदों नै बोरमा बेदर